बेखौ जों बोरै सापर्ट खालामनो नङा नङा बिथाङा सासे उदालगुरि समस्ति जानांगौ होनना लिरनाय गैया होननाय सासे केन्डिडेट आं गावनि थाखाय नाङाखै बिटिसिखौ खैफोदनिफ्राय बासायनो थाखायसो नांदों बिटिसिखौ बासायनो थाखायसो आङो दिनै खोथा बुंगासिनो जुदि आं गावनि थाखायल' जुदि बानायनायमोनब्ला बुंनायमोनब्ला आङो माब्लाबानो आङो नाथाय आं बिटिसिखौ बासायनो थाखायसो आं दिनै खोथा बुंदों दिलीप कुमार सैकिया सारा बिटिसिनिफ्राय लाख लाख भट लानानै देरहालांबाय नाथाय बिटिसिनो हाजारसेबो होआखै दिनै दिलीप सैकिया सारा जोंनि गेजेराव सिगांबो फैदोंमोन लाख लाख भट लानानै बिटिसिनि भट लानानै बिथाङा देरहालांबाय नाथाय 1000 थाखाबो जोंनि बे बिटिसि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गैया बा बिथाङा जों एसेबां लाख लाख भट लाना देरहालांबाय जोंनिफ्राय नोङो 1000 थाखाबो होआसैबा जोंनो बेखौ मानो नांगौ अब्ला दिलीप कुमार सैकियाखौ बर'फोरनो मानो नांगौ बिटिसिनो मानो नांगौ दिलीप सैकिया सार बिथां बायदिया बे 6.3 दफानि थाखाय नों गभर्नमेन्टनो जेबोखौनो बुंनो हायासैबा बेखौ जोंनो सोरनो नांगौ नङा होमबा जोंनो रायजोनो नाङा ना लेखाया जिखौ बुंदों आं बेखौसो बुंबाय थादों आं राजखान्थिनि दैदेनगिरि बादि सोरखौबा खोख्लैनो थाखाय डायलग होआखै आङो रायजो राजाजों आङो लेखाजोंसो आङो मिथिहोदों लेखाया जिखौ बुंदों आङो बेखौसो बुंदों राजनीतिकनि नेता बायदि डायलग बाजि होनानै आं सोरखौबा फाव फान्दायनानै खोख्लैनो आंहा गोसो गैया दिलीप कुमार सैकिया उदालगुरि जिल्ला लोकसभा समष्टि जानायनि खुनु लिरनाय गैया होननानैसो बुंग्रामोन उदालगुरि लोकसभा समष्टि जानाङा होननाय बायदि बिथाङा उदालगुरि समष्टि जानांगौ होनना लिरनाय गैया होननानै बुंग्रा सासे केन्डिडेट बियो उदालगुरि जिल्ला लोकसभा समष्टिनि हेंथा बाथ्रा बुंग्रा दिलीप कुमार सैकियाखौ उदालगुरिनि एमपि महरै रायजोफोरा गनायोब्ला खैफोद दं बे बाथ्राखौ बुंदों अल बिटिसि कन्ट्रेक्टर गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारी रौता समष्टिनि जाराव गामियाव आं रायजोफोरजों मोनसे काउन्सिलिं हिसाबै रायज्लायनो फैदों बेजों मोनबा गामियाव रायज्लायनाय जाबाय बेनो जोबथा दिनै आङो रायजो राजानो गोबां मिथिहोनो गोनां खोथा दङखाय आङो रायजो राजाजों आङो लेखाजोंसो आङो मिथिहोदों लेखाया जेखौ बुंदों आङो बेखौसो बुंदों राजनीतिकनि नेता बायदि डायलग बाजि होनानै आं सोरखौबा फाव फान्दायनानै खोख्लैनो आंहा गोसो गैया बिटिसिखौ बासायनो थाखायसो आङो दिनै खोथा बुंगासिनो जुदि आं गावनि थाखायल' जुदि बानायनायमोनब्ला बुंनायमोनब्ला आङो माब्लाबानो आङो सैयो थासिगौमोन नाथाय आं बिटिसिखौ बासायनो थाखायसो आं दिनै खोथा बुंदों लेखाया जेखौ बुंदों आं बेखौसो बुंदों सन्मान आकारे लेखाया आं डिरेक्टरानो होन सोरबा अफिसारानो आंनो जा लेखा हरदों आं बिनि तथ्यखौसो आं रायजोनो फोरमायदों दा दिनै आङो सैथो खोथाखौ बुंनायनि थाखाय माब्लाबा आङो 91 डेज जोबथेसालियावबो थांनो गोनां जादों बुंनांगौ आंहा जेबो गैया मोननांगौखौ आं मोनखाबाय आरो मोनलांबावगौ आं लालांबावगोन दा अब्ला दिनै आंहा मावनांगौ जिथु खामानि दङ आं जुदि 91 जुदि डेज जुदि जोबथेसालियाव जोबनानै दोनजानो हाबायब्ला एसेबां डेन्जार जायगायाव आं रायजोनि थाखाय मोजां खामानिखौ आं मानो मावनो हाया दा बिनिखाय आं दिनै बुंदों जे लेखाया जेखौ बुंदों आं बेखौसो फोरमायगासिनो सैथोखौ बुंनायाव आंहा मा दाय जाखो नङा होमबा दायथ' गैया सैथोखौ जुदि बुंनांगोन आं ससियेल मिडियायावल' निउसावल' जुदि बुंबाय थानानै ओइ मबाइल गैयै रायजो राजाया बोराय बुरैया मिथिबा बोरै जागोन मिथिनांगोन ना बिनिखायनो आङो रायजोजों बेखौनो रायज्लायदों मोनथिहोदों जों बयबो सैथोखौ मिथिथों आरो दिनै आं बेखौ बुंजाबलांनो गोसो जादों जे जोंहा दिलीप सैकिया सार बिथाङा बे उदालगुरि आरो दरंनि सासे बिजेपिनि एमपि जानो थांगासिनो दङ बिहा टिकेट मोनबाय बिथाङा सासे बेबायदि केन्डिडेट उदालगुरि लोकसभा समष्टि जानाङा होननाय बायदि बिथाङा उदालगुरि समष्टि जानांगौ होनना लिरनाय गैया होननानै बुंग्रा सासे केन्डिडेट बियो नङा होमबा बेखौ जों बोरै सापर्ट खालामनो नङा बिथाङा सासे उदालगुरि समष्टि जानांगौ होनना लिरनाय गैया होननाय सासे केन्डिडेट बियो बिथाङा जों बोरै सापर्ट खालामनो बिथाङाथ' उदालगुरि समष्टि जानाङा होननासो बुंनाय जादों नङा होमबा आरो सेकेन्ड नम्बर आं बेखौनो मोनदों नैबे लेखा 6.3 दफायाव बिटिआर रेकर्डआव खालामना लाना फैबाय गासैबो स्कुल आरो कलेजखौ सरकारि खालामनाय जागोन
नाथाय दिनै आसाम गभर्नमेन्टआ बिटिसिआव मोनसे लेखा हरबाय बा जोंनि बे काउन्सिल लेखा हरबाय बे बिटिसिनि रायजो राजानो मिथिहोनो मोनसे लेखा हरबाय नोंसोरनि स्कुल आरो कलेजखौ सरकारि खालामनो हानाय बेबस्थायाव गैया आरो खालामोबा नोंसोर खालामना ला दरमाखौबो नोंसोरनो हो होननानैसो दिनै आसाम गभर्नमेन्ट लिरना हरबाय 6.3 दफायाव थानाय एकर्डनि स्पिरिटआ मा जाखो बेखौथ' आसाम सरकारा आरो आसाम सरकारासो प्रभिन्सियेलाइज खालामगोन सरकारि खालामगोन होननानै प्रतिश्रुति होदोंमोन बे प्रतिश्रुति होनाय बायदि 6.3 दफाखौ जुदि मावनोनो हायाखैसैबा दिलीप शइकिया सार बिथां बायदिया बे 6.3 दफानि थाखाय नों गभर्नमेन्टनो जेबोखौनो बुंनो हायासैबा बेखौ जोंनो सोरनो नांगौ नङा होमबा जोंनो रायजोनो नाङाना नोङो बै एकर्डआव थानाय दफा बायदि जेरै एक्स एमडिबिफोरखौ नोङो बख'नोनो हायासैबा संसदआव नोङो एमपि जानानै नों फंसेबो जुदि खालामनो हायासैबा इन्दिरा गान्धी ट्राइबेल इउनिभार्सिटि नोङो भैरबकुन्द'आव लाबोनो थाखाय नों फंसेबो जुदि बुङाखैसैब्ला दिलीप शइकिया सारखौ जोंनो मानो नांगौ मानो भट होनो जों बेनो नङा होमबा बेबायदि खामानि मावनो हायै केन्डिडेटनो जों मानो होनो हाया बेनिखायनो आं बुंदों दिनै दिलीप शइकिया सारा जोंनि गेजेराव सिगांबो फैदोंमोन लाख लाख भट लानानै बिटिसिनि भट लानानै बिथाङा देरहालांबाय नाथाय 1000 थाखाबो जोंनि बे बिटिसि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गैया बा बिथाङा जों एसेबां लाख लाख भट लाना देरहालांबाय जोंनिफ्राय नोङो 1000 थाखाबो होआसैबा जोंनो बेखौ मानो नांगौ नङा होमबा बिनिखायनो सिन्था खालामनानै आङो रायजोजों थाबायदों नंगौखौ फोरमायहोदों जाय फैयोब्ला जोंहा जाथिया जोंनि बिटिसि रायजोआ बिभिन्न जनगोष्ठी रायजो राजाजों मिलायना थानो हागोन बेनि थाखाय जोङो काउन्सिलिं सिस्टेम जितु बे जुथुमखौ जों लानाय जादों आरो जों बिदिनो थाबायलांगोन दिनै जोङो मोनबा जायगायाव जों खालामनाय जादों आरो खालामबावगोन फैबाय थानायाव जोङो आरोबाव लोगो मोनफिनगोन आं जा बुंदों लेखाया बेखौ